जे मो बिल न पास खाइमायन बागै जों बेलाय तंथबका मो बिल सारा भारतबर्षया नॉर्थ ईस्ट एवं त्रिपुरा न शेष क्लाइसिबनानि गायसा बिल बीजेपी तुमानि मो बिल न कासुनान बागै भारतनि विभिन्न राजनैतिक दल कांग्रेस पार्टी राष्ट्रीय जनता दल डीएमके तृणमूल कांग्रेस विभिन्न राजनैतिक दल those who have opposed this bill we really thank them এবং চিনি নর্থ ইস্ট হব নর্থ ইস্ট স্টুডেন্ট অর্গানাইজেশন নি ইনিশিয়েটিভ বাই অরুণাচল প্রদেশ মিজোরাম त्रिपुरा सह पूरा उत्तर पूर्वांचल जे आंदोलन जों खालायगा नुखा चिनि अर बाहायनो त्रिपुराव नेसुनि ओंगै डीएसएफ बो आंदोलन खालायना थांदानि माधव बारिव गुलिमा साखा एवं त्रिपुरानि जत्त बरक चिनि तिप्रासारक याबो जारा बिसिंति खालायबानो बुइनि दफानि बरक रक जोंनो जारा चुबाखा जों बरनो बेलाय हामबाया फारो एवं मो जय बरक रकनि जय मो जों कुनो कयेकजन लिडार और आसुक तंगनाय मो चिनि जयया मो बिल ताबुकबो पाइसुगै थांगा जोंआव कक साइमानिया बीजेपी जदि तेवाइसा क्षमताय फाइगाय मो बिल न किन्तु बरक पास खालायनो चेष्टा खालायमानो राज्यसभा बंगनि स्ट्रेंथ करिनि बागै चिनि भाग्य कदर एवं विभिन्न राजनैतिक दल प्रतिबाद खाइमान बागै बर गमनो पास खाइमालिया फियाबा आगामी दिन बीजेपी तावाइसा फाइब्रिकाय चिनि विपद दं होननि जों हिनमान मो बिल न विरुद्ध खाइना थांदानि ओं त्रिपुरा हास्तेनि बरकरक किन्तु दफानो साबो हामजा तिप्रासानि बागै साबो दं खानो नारागनान बागै बो बरक बो दल बो नेतारक आंदोलन खाय आबु किन्तु त्रिपुरा हास्तेन बरकरक गाहाम कायनो नुखा मोबिलनि बिसिंदै दफानो फालनाय दफानि बिरुद्धे साबो दं आ बरकरनि चेहाराबो किन्तु परिष्कार होनानै जों मा होनो आगामी दिन दफानि बागै साबो काम खाया आ बररं बागै सतर्क दंनान जों उचित कारण तेबो ड्रेकोनियन तेबो चाया बिल आगामी दिन चिनु पर फाइमानो आ बिल न कासुनान गायजों एकताबद्ध भावे पुइला जाति उल पार्टी महाराज प्रद्युत किशोर देबबर्मानि जे स्लोगान मो स्लोगान चलो पाल्टाई नी बीजेपी जाबादर क्षमताय फाइगा आमतेई आहिनो किन्तु चिनि हानो नारागनान बागै धर्मनगर थेके सिमना थेके साब्रुम समस्त जागानि बरक खोयाई कमलपुर तागारजला हाई जत्त आमचाइनि बरक समर्थन खाइलु किन्तु चिनि मो प्रतिबाद सक्सेस जोंखा एवं जों नुखा चिनि मो प्रतिबाद न कासुनान बागै नियाबो सरकार पक्षनि बरकरक दफानि बिसिंति तंगैनो नेतांगै दफानो केबेंनान बागै गुंडा बं सरकारनि मदद पुष्ट बरकनो रुवै चिनि मो आंदोलन न कासुनान चेष्टा नियाबो खालाय दङ मरंनि बिरुद्धे चिनि दफानो हामजानाय बरकरक चिनि दफान बरकरक सतर्क दंनान बान्ता दिनैनि मो भिक्ट्री चिनि कन्भेनर चिनि श्रीराम देबबर्मा जे कक साका सत्तिनो मोचिनि भिक्ट्री मो भिक्ट्री न जनगणनि थानी तेबो गाहामकै जों पुसकनानि बागै आगामी 18 तारिखो जे आगरतला रेलिं नाय अ रेलिओ जतन हाइजाबायदि आबनो चिनि खबर